paid for all is said and done. Oh. हेलौ नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो गिबियावनो बरायहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं, आंबो मोजाङैनो दं। मा बुंनो आरो दिनैनि भिडिअआ जाबाय बिराद समायना रमायना ओरैबायदि जायगायाव थांगोन ना जोङो फुरा ओंखायनो आर'नाइ लालायखाबाय आं जोंनि बर' हारिनि नेरसोन आर'नाइखौ लालायखाबाय आं दिनै बे जायगायाव थांगोन जोङो ओरैबायदि समायना आयै गोसोफ्रानो उरां फारां ओरै बारहां ओरै बिरहां जालायलांगोन फाग्लासो नायलांदो माबायदि नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जायो। दायो लोगोफोर लांफैगासिनो आंखौ लोगोफोरजों ज' थांगोन गासिखौबो देखायलांजोबगोन आं नोंथांमोनहा आरो बुंखानाय जाबाय भिडिअखौ आंनिखौबो एसे साबसक्राइब खालामलाबायना होदो लाइक शेयार कमेन्ट खालामलाबायना होदो बयनोबो जाहाथे आंबो एसे मालायफोरबादि जायो ओंखायनो नोंथांमोनहा बिदिबा नायलांदो माबायदि फुरा फाइनालि गाइस दिरबिल मोनफैलायबाय नै जोङो दिरबिलाव फुरा हाजोफ्रा जों दा नैबेहायसो दंफैयो नै जखारावसो फुरा जखारखा बियो जखार हाउस बावसो दंफैयो साइख्लुमाव थाफैबाय आं नै जखार हाउस सिङाव फुरा ओरै दैफ्रा हिट जानानै दं मजा बिराद गिदिर गिदिर ना हमगासिनो दैयाव वाव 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 दिरबिलनि भिउ वाव सैलाबजोबखानाय सैख'जोबखानाय बिदिबा मानो लेट खालामबावनो मिउजिकआ दामना होदो लागाव फुरा जोङो नाव गाखोनो नागिरबाय नै बरिया दिरबिलाव जोंना नै सालथेया वाव नाव जावग्रासो नाव बिजौआव ayo anjingसो गाखोफेरनो मोनदों आंखौ मोनदोंमोन जोंसो गाखोफेरनो मोनदों जेबो समाव थांनो सिबि लालायबावला जेबो राङै बुस्थु लालायबावदों वाव जोंना सालथेया नावाव मोसाबाय जोंना नै आथिखालाव लागासिनो नाव राइडार बाय नाव राइडार सालथे जोंना सालथेया बिराद खुसि नाव गाखोनो मोननानै वाव होबाय उधर चलेगा ओके भाई ना व्हाट द फक फुरा दारि स्ट्रि होलायनाय बावसो दारिया स्ट्रि होजोबनाय सालथेना वाव वाव सालथे नाव गाखोनो मोनना खुसिजोंनो उन्दुलायबाय वाव फुरा दिरबिलनि हाजो वाव बरिया नावजों बेरायनायनि मजायानो बेलेगखा फुरा जावसिजोबबाय जोङो दिनै जावसोमलाजोबबाय जोंलाय जावसोमबाय फुरा दिनै आलदा इन्ट्रेस्ट जाबाय रायलायनानै चाइनानिसो हैगासिनो जाजोबबायो सालथेया दारि स्ट्रि होग्राया मोदाया फुरा जों थांफिननो नागिरबाय नै दा मोनाबायमोन ना थांनायनि फारि जाफैबाय
भिडिअफोरखौ मोजां खेबनो हायासै बानायनाय जायासै बेखिनियानो दिरबिला सालथे नों मा नादों बोरो दालाय आङो नै दालि दालि फुरा आं नायो माने गाज्रि मोना रायजो राजाजों थांमोन बियो नालिनिबो जाय थांखु नायो जाय थांखु जायो बिसो मिथियो दै माइरिबो मा खोसोम हाजोफ्रा बुरिया नुबायमोन नै सान्दुं दंबाथ' बिराद मोजां नुगौमोन दिनै सानफ्राबो थिग नङासै मोजां बानायनाय जायासै नाव गाखोनायखौ थाल गैला नों फुरा नै सालथे नाव गाखोनायखौ थाल गैला नो मा जाबावनांगौ बिदिजों आसोला एसे सिमांसो नुदोंमोन दहाय उन्दुदोंना नाव गाखोनायाव फुरा बिदिबा जों धिरबिलनिफ्राय थांफिननाय जासिगोन दायो बाय बाय धिरबिल भिडिअखौ बावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो बै घन्टाखौबो थुना होदो खेबसे होमबानो जाजोब्बाय गासिबो सालथे ओमफ्राय बोरै आंखौसो खेबगासिनो नै सालथेया फुरा माबा मोनसे बुंना होदोब्रा सालथे नोङो नों डेन्जार हायोना डेन्जारखा हाजो नायलाय हाजोआ बे डेन्जारमोन दै बै जायगाया बै जायगाया डेन्जारमोन बेयो दिन्दौला बिदिबा जों थांसै भिडिअखौ बावनो फोजोबनाय जासिगोन होमबा नोंथांमोन बाय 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 धिरबिल उनाव फैफिनबा नोंथांमोननो मोजां खालामसिगोन आं फैफिननायाथ' फैफिनखागोन बिदिबा भिडिअखौ बावनो फोजोबनाय जाबाय।